हेलौ लोगोफोर, गिबियावनो आंनि चेनेलाव आरोबाव फिन खनसे बयखौबो बरायबावनाय जाबाय। आसा खालामो भिडिअखौ बयबो अननानै जोबजासिम नायलांगोन। लोगोफोर, दिनै आङो टप 10 जिके सोंनाय फिननाय आरो लानानै फैलायबाय। नोंथांमोना जुदि आंनि बे टप 10 कुइसन जिकेनि सोंनाय फिननायखौ मिथिनो लुबैदोंब्ला थारैनो भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो। लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। बिदिब्ला लोगोफोर, स्टार्ट खालाम दिनैनि टप 10 कुइसनखौ। आरोबाव बेफोरबायदि भिडिअ मोनबावनो थाखाय MB Bodo Edu चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। कुइसन नाम्बार 1, माबे जिबआ गावनि बिमा आरो बिफानि गाइखेरखौ जायो? बिनि फिननाया जागोन सेसाया। कुइसन नाम्बार 2 एबा 2 नाम्बार, सत्यमेव जयते बाथ्राखौ मा बिजाबनिफ्राय लानाय जादों? बिनि फिननाया जागोन मुंडक उपनिषद बिजाबनिफ्राय लानाय जादों। कुइसन नाम्बार 3, सोर राजाया गावनिनो फिसाजोखौ हाबा खालामदोंमोन? बिनि फिननाया जागोन ऋषि आगसआ गावनिनो फिसाजोखौ हाबा खालामदोंमोन। कुइसन नाम्बार 4, भारतारि संबिजिरखौ सोर सुजुदोंमोन? बिनि फिननाया जागोन डक्टर बि.आर. आम्बेडकारआ। कुइसन नाम्बार 5, बिदि मा दाउ दं जाय ट्रेननि दाबा मोननै लानानै बिरनो हायो? बिनि फिननाया जागोन शुतुरमुर्ग दाउआ। लोगोफोर, नोंथांमोना जुदि आंनि बे टप 10 कुइसननि गेजेराव माबेबा कुइसनखौ हानाय दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव अननानै फोरमायहर। बिदिब्ला जोङो आरोबाव जागायफिननोसै। कुइसन नाम्बार 6, हराव दं सानाव गैया, साथिनि सिङाव दं गोजौआव गैया, बुंनायसाय मा बियो? बिनि फिननाया जागोन खोमसि। कुइसन नाम्बार 7, बिदि मा जुनार दं जाय दैखौ लोंनायैनो थैलाङो? बिनि फिननाया जागोन केंगारु रेटआ। कुइसन नाम्बार 8, मा रायजोआव सेंग्रा सिख्ला बेरायनो हाया? बिनि फिननाया जागोन मिज'राम रायजोआव सेंग्रा सिख्ला बेरायनो हाया। कुइसन नाम्बार 9, मा जिबआ मानसिनि बयनिख्रुइबो देरसिन सुथुर? बिनि फिननाया जागोन थाम्फैया। कुइसन नाम्बार 10, लास्ट कुइसन, जोबथा सोंनाय, मा हादराव दिनैसिमबो बांग्रि मावफेराखै? बिनि फिननाया जागोन नरवे हादराव दिनैसिमबो बांग्रि मावफेराखै। लोगोफोर, दिनैनि टप 10 बड' जिकेनि सोंनाय फिननाया एसेनोसै। लोगोफोर, आं दिनै नोंथांमोनाव
मोननैसो कुइसन सोंहरनि नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै फोरमायहरबानो जाबाय। बे कुइसनानो जाबाय फार्स्ट से नाम्बार सोर राजाया गावनिनो बिमाखौनो हाबा खालामदोंमोन? नोंथांमोना बेखौ कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय। 2 नाम्बार कुइसनाव दं महात्मा गान्धीजिनि सावगारिखौ माब्ला फैसा बिलाइयाव सोनाय जादोंमोन? नोंथांमोना बेखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै फोरमायहरदो। अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, आरोबाव नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनफिनगोन। भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनबायब्ला लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लोगोसे बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो। थेंक्स फर वाचिं। गोजोन्थों। बाय बाय।